गिबियावनो बयखौबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड रिपाब्लिक निउज चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय। दानि रादाबखौ जोबजासिम नायलांदो। सा सानजा भारतआव सावस्रि जोथोन लानो थाखाय आरो रांखान्थियारि बिथिंखौ जौगाहोनो थाखाय वर्ल्ड बेंकआ गासै 391 मिलियन रां गनायथि होबाय होनना मिथिनो मोन्दों। मणिपुर सरकारा रायजोआव फैगौ 30 जुनसिम इन्टारनेट सार्भिसखौ बन्द खालामनो बिथोन होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मणिपुर सरकारा रायजोआव गोजोन थासारि लाबोनो साननानै आरो रायजोआव सोमजिनाय गुलाय गुजाय थासारिखौ फोजोबनो थाखाय फैगौ 30 जुनसिम इन्टारनेट सार्भिसखौ बन्द खालामनो बिथोन होदों। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सिगां साननिफ्रायनो मणिपुराव हिंसायारि जाथाय सोमजिनायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों। बेनि गेजेरावनो माखासे सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों नंखाय खौरां फोसावनानै होनायखौबो नुनो मोन्दों। बेखौ नोजोर होनानैनो मणिपुर सरकारा इन्टारनेट सार्भिसखौ बन्द खालामनो बिथोन होदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनै भारतनि बिसायख'थि आय'गआ फोसावनाय खसरा ड्राफ्टखौ लानानै क'अर्डिनेशन अफ उदालगुरि एसपिसि लक सभा डिमान्ड कमिटिनि बानजायनायाव उदालगुरि शहरनि बिखायाव थानाय विष्णु राभा कृष्टि संघआव 2 घन्टा खुद्रिखां हाबाफारि लानानै नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै लामानि गिख्रंथाव जाब्रबथायखौ नोजोर होना गिबि मन्थ्रिया लामानि रैखाथिखौ गोख्रों खालामनो थाखाय गोजौ थाखोनि सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। 5 सेकेन्डनि गेजेरावनो बाक्सा सालबारिनि सासे सुबुंनि जिउ गोमादों। बे गिख्रंथाव जाथाया जादों गुवाहाटीनि मोनसे गलायाव। मिथिनो मोननाय बादिब्ला बिटिआरनि गासै मोन 40 बियाबाव बिटिआर सरकारा गासै 4 गोदान मावथांखि लादों। बेनो जादों सुजित नार्जारी बिथांनि मुङाव मोनफ्रोमबो बियाबाव गोसोखां अडिट'रियाम लुनाय जासिगोन। बिएलटिनि गायसनगिरि बिर सिलागां बिथांनि मुङावबो बिटिआरनि मोनफ्रोमबो बियाबाव मिनि स्टेडियाम लुनाय जासिगोन। बिर बाम्बुरगोरा बिथांनि मुङावबो बिटिआरनि मोनफ्रोमबो बियाबाव इयुथ सेन्टार लुनाय जासिगोन। बिटिआरनि मोनफ्रोमबो बिसिडिसिआव डिजिटेल ट्रेनिं होनायनिबो मावथांखि लानाय जागोन आरो बिटिआरआव गासैबो बियाबाव एसएचजिनि सिएलएफ क्लास्टार बिल्डिं लुफुंनाय जागोन। दिनै प्रमद बर' दैदेननायाव बिटिआर सरकाराव गोदानै मोननो हानाय रुरेल मडेल मार्केटिं सेटखौ सेलेखा बाजाराव बेखेवनानै होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि दतमा बंशिगावआव थानाय बिर सिलागांपुरियाव बिएलटिनि गायसनगिरि आफादगिरि सिलागां बसुमतारीनि 26थि थैनाय सान फालिदों। गोजोनथाव बाथ्रा हाबाफारियाव राजखान्थि फारागथि लायालासे हाग्रामा महिलारी, लरेन्स इस्लारि, खाम्फा बरगयारी आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरनि दैदेनगिरिफोरा मान बावदों। बिटिआर सरकार आरो तेजपुर इउनिभार्सिटिनि जथायै दिनै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुङै तेजपुर इउनिभार्सिटियाव मानगोनां मासि चेयार दोननायजों लोगोसे MOU गोरोबथा खालामो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो आसामनि मानगोनां गभर्नर मुश्री गुलाब चान्द काटारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै आसामनि मानगोनां गभर्नर मुश्री गुलाब चान्द काटारिया बिटिआर सरकार आरो तेजपुर इउनिभार्सिटि जथायै बेबायदि हाबाफारि लानायनि थांखि आरो नोजोरफोरखौ बरायनानै इयुनाव बड'लेण्ड ओनसोलनि फरायसाफोरा आसाम आरो भारतजों लोगोसे बुहुमजोंनो सिनायथि मोनगोन होननानै गोरोबथाखौ गेबेङै मावफुंलांनो बिटिआर सरकार गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो तेजपुर इउनिभार्सिटिनि मिसि प्रफेसार शम्भुनाथ सिंहखौ खावलायो। MOU गोरोबथा खालामनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि बानसु आफादगिरि मुश्री खोरोमदाव औवारी, बोसोनगिरि खुंग्रा सोरगियारि नेहाथारि निजोम बसुमतारी, बिरदाव बर', बुंथिगिरि अभित नार्जारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि राजेश बसुमतारी आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारीया बिथाङाबो बाहागो लायो। लोगोसे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुश्री प्रसान्त बर'आबो बाहागो लादों आरो साबा फरायसाफोरखौ बिटिआर सरकारनिफ्राय तेजपुर मुलुगसोलोंसालियाव स्कलारशिप होनानै फोरोंगोन होनना मिथिहोदों प्रमद बर' बिथाङा। गोजोनथाव खौरां क'क्राझाराव दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्ट खुंफुंनो साखाफारा। मिथिनो मोननाय बादिब्ला बिटिआर सरकारनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय फैगौ 6 आगस्तनिफ्राय एसिया हादोरमानि बयनिख्रुइबो गोजामसिन जोलुर गेलेनाय 132थि दुरान्ड काप फुटबलखौ क'क्राझार साइसेक्स सेन्टाराव खुंफुंनो साखाफारा। बे हाबाफारिखौ आबुङै जाफुंसारहोनो थाखाय
दिनै BTCनि स्पर्टस बिफाननि मावखुलियाव कन्ट्रल रुम बेखेवना होयो। BTRनि EM दावबायसा बर'आ। गोजोन्थों।